for welcome to class kalam boy mojan dong mojan dong ani gosu gabra funa ka se bale for dayo funi bisa dah mulai time dosta good morning logofor dayo जों थांनाय दं आरोना माव थांनाय दंलाय जों नलबारि जायिं गाहाम आन्दनो ओमफ्राय लोगोफोर दं आरोना हम हिंदी जानता है ना थोड़ा सा आता है इसलिए क्या बोला मा बुंलाय थांनायखौ हम जा रहा है ओमफ्राय जों थांनायखौ आरोना लोगोफोर ओमफ्राय गामिखौथ' जों बारा सिनायखाया ओमफ्राय लांफैदों आरोना सानै फवालि बाजैनि बिनानाव जोंहानि बाजैनि बिनानाव आरो ओमफ्राय दायो जोङो थांनो नागिरदोंमोन बादायाव मानि थाखाय थांनो नागिरदों लोगोफोर दायो जोङो वाटारफल नायनो थांनो नागिरदों आरोना साइकेल सालायगासिनो लामायाबो अयथासार गाज्रिखा दायो जोङो लारफारा जाना थांनो आरोना लारफारा दायो लोगोफोरजों लोगो मोनबाय आरोना फवालिखौ माने बाजैनि मा जायो आं बारा मिथिया दिनैसो लोगो मोनदों आरो लांफैदों जोंखौ आरो लोगो सासे दंबावो बेनि फै लायथार नङा आं लायथार गैया दायो थांबाय थानोसै आरोना जों थांग्रोनोसै लोगोफोर एसे देखायलांगोन आं गामिफोर दं माबायदि गामियाथ' बरियाखा बे हाजोआवसो गाखोनानै थानोसै नामा गोजोननो दायो लोगोफोर जोङो कार्बि गामि मोनफैबाय आरोना नैबे सेस कार्बि गामि जाजोब आरो ओमफ्राय जोङो दायो बान्दो मोनहैसिगोन आरोना बान्दो बिबारखौ जि साइज नुयो आङो बिखौ A few moments later. दायो लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना माने मोनहैथाराखै जों बिसानाव बिबोनां लानाव हाबलांसै आरोना बिबोनां जानायनाव साइकेल सानाव बुस्थु गैला ओमफ्राय ओंखाम एसे जालांसै आरो ओंखाम ओरैबायदि बुखाबायना साइकेल फोरखौनो गालांसै नामा एकदे देनजा गोजानखा बाला 1 घन्टानि लामाखा खोमा ना थांबाय बिसोरो आरो बिसोर थांबावबायसोनो आं ओंखाम एसे जानो नागिरबाय जारलासो जागोन आं दिनै ओंखाम उखैनानै थैसिगोन बाला न' माने जाबदोंमोन आरोना एसेल' हाखु दाखुनो दै लाबोलाय दै लोंलांसिगोन बिसानाव दै फै दै लोंलांनो जोंहा दै गाङाखै नों बथलाव सोखादों दै बायनायखौ लोंखाया जों अबयसे बथल लाबोनो सानो बथल बावो थांग्रोबायनो बिसोर थाबायलांबाय नेनो हायिनि नेना मोनैनि लबार बागान थारबाला बिहा थालांनांसिनो सोरबा लाखिबा हेल' फाइनाल लोगोफोरजों दायो गेजेर मोनफैबाय आरोना दखानाव दं जोङो ओरै थांसै माने माथिं थाङो मिथिला मानसिफोरा बबाव थांजोबबाथाय माखासेफोर लोगो हमनासै माथो बे जराव सेन्टार दं आरोना नै बेजानि लामाजों थाङो लेफ्ट साइडथिं एसे एनार्जि जाथोंसै जानानै दायो जोङो दखानाव दंफैयो आरो माबा लोंलांसै जों फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय लामाया बेसेबां गोजान नोंलाय 1 घन्टा जों बेसेबाङाव फैदों साननानै नायदो 1 घन्टानि लामा नङा माथो बिलाय 9:49 ओमफ्राय दा दसे बेथ' नङा आमुल कुल नाय दे मा जायो थांदो गैयानो बेसिम लानानै फैदोलै दायो जों लोगो मोनबाय नै बिसोर बुटफोरखौ आरोना लोगो मोनबाय जों आयौ मासे समायना जायगालै बियो मा गामि होनो बेखौ बुन्दु मा गामि होनो बेखौ दायो जों मोनायाखै आरोना लोगोफोर थाबायनांगौआनो खमैबो आधा घन्टासो जागोन खोमा थाबायनाया साइकेल दोनबाय जों गुमैनाव ओमफ्राय गुमैनिफ्राय आधा घन्टा थाबायनांगौ ओइ मा गामि होनो बेखौ गामिखौ मिथिया आं मोजां मासे समायना गामिखौ मिथियानो गामि खाथिनानो बुरबावसो साइनाव लोगोफोरजों नलबारियाव साइकेल गारबाय आरोना गुमैनाव बेनिफ्राय आधा घन्टासो थाबायनांगौ आरो जों बिराद लेट थाबायदोंना लासै फैदों बेनिखायनो दिरि जाबोदों आरो मबाइला बारा चार्ज गैया आंना ओरैबायदि मोजांखा ना हिंदी में क्या बोला है इतना अच्छा पहाड़ मा मोनलाय हिंदी में
हामनाय जानखाना होनलाय बाल अखा हालायबाय नै फिसा फिसानो थाबायनो हायाखैनो गासिगोन खोना थांना जि मोजां मोनो दैखौनो दायो दै बारसिनगोन नालाय हाजोफोरावबो जि गय गायलाबायो ओमफ्राय जि मोजांखाना जायगाया आं थानोलाय थांगौमोन बे जायगायाव नों हाजोआव जि मोजां लामा मानि गय गायो आरोना जोङो नलबारि ओमफ्राय जोङो दखानाव मेथाइ लादोंमोन ना फार्स्ट टाइमाव बारबोबाय आरो ओमफ्राय बारबोनानै बे गामिखौ मिथिया आरोना दालां दंमोनलै औवानि दालां थांखानोसै खोमा बिदिनो दैथिंनो ओइलाय अन्थाइ दंथ' सौया आंखौ ससे बादै आं फोराननायानो नों बायबा सोरबानो जारबा थिंखायो बाला बालिले आंजों बाजाखाबो हाबैजों जाजागोन मबाइला बारा सार्ज गैया आंना ओरैबायदि मोजांखाना हिन्दी में क्या बोला है इतना अच्छा बाहर मा मोनलाय हिन्दीनि हामनाय जानखाना होनलाय बाल थाबायनो हालानो गासिगोन जि मोजां मोनो दैखौनो दायो दै बारसिनगोन नालाय हाजोफोरावबो जि गय गायलाबायो ओमफ्राय जि मोजांखाना जायगाया आं थानोलाय थांगौमोन बे जायगायाव नों हाजोआव जि मोजां लामा मानि गय गायो आरोना जोङो नलबारि ओमफ्राय जोङो दखानाव मेथाइ लादोंमोन ना फार्स्ट टाइमाव बारबोबाय आरो दालां दंमोनलै दालां दंनाय औवानि दालां गैयाबाथ' दै गानांसिगोन थांनानै नै जा बारबोनानै बे गामिखौ मिथिया आरोना दालां दंमोनलै औवानि दालां थांखानोसै खोमा बिदिनो दैथिंनो आइसै न'खौ नायदो बाल जै गोजौआव जिद्र बोखागोन आं बे थांनांगौबा प्लास्टिकनाव दै बथल आरनोथ' बा बेगखौ होरांबानोसै जोंनो फिथाइ लादोंना गिलिर जादों थाङा दे आं जायो नालाय थुरमुस जा बाहोना जा बाहो जा आखाइ मोनसिथिं नोंसोरथ' होमबा दाबो सफैयाखै नामा जाम्बा बायदि रायलायबाय थानाङा आगोआव थांजोबलायबायलै माखासेफोरा सरना माबायदि मोनदों नों फैनानै जायगायाथ' मोजाङाथ' आंलाय दा मा बुंबावनो होननायसो जासिगोन दे एसे गोलाव खाना दालाङा बैथिं थांबा जोङो दै गानांगौमोन नैबिजा थांबा ओमफ्राय जों दालांथिं फैबाय आरो दालाङाव थाबायथाय खर'सो गिदिंलाबायो नायदो जेनेबा बुरजाखा जायगाफोरा लबार बागाना बिहामजो थालांनांसिगोनहाय जोंनावबा नै लबारा खम फैसा मोनबायना ख्र'नो लबाराव दायो थांगासिनो लोगो मोनबाय दायो लोगोफोरजों बैजा थाङासै आरोना बिथिंजा दालां गैया माने दै बारनांगौ आरो ओमफ्रायथ' आं जुथा गानदों नालाय ओमफ्राय नै बिथिं दालां दङ बिदिया थांसै आरो जों अखासो हालायबाय नै साथा जेबो लाबोखायाखै आं साथाबो हमखाया सिस्टेम गैया आरो आं मालाबा हमो साथा बिराद दालाबो जि गोलाव Das ist halt abgeholt, muss ich. Dalang benar, dah dalang mana sampai sini dalang dong ada. आंखौ बिसोरबो खारबि बायदि नुयो ओमफ्राय खारबि रायलायो आरोना आं रोङा मोनफा मोननैल' रोङो आरोना Siapa jauh aku nunggu?
ले ओरै बारहरदो साथा बुलाबा खिन्थु लोगोफोर दिनै जै अखा हादों आरो ना फुंनिफ्रायनो ओमफ्राय लामाया ओरैबायदि फिस्ला जाखादों माने आरो औवा बायनानै लामाया ब्लक जाजोब्बाय आरो ना जों जेनथेनखौ थांगोन दिनैहाय भिडिअखौ दिनैहाय आं मोजां लानो हानाय नङा आरो ना आं लामाखौ मोजां देखायबोनो हायासै नेक्स्ट टाइमाव आं मोजां देखायनो नाजागोन आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय औवा गोजाथार माथो बिदियासो थाङो गाहायाव थांनाया थांला फै गोजौ थांसै थाफै हनै गाखोनो हाला सासेया र' गोलैबाथाय गैखाला बाला हारा बेखौ थुखुनो मोनखानाय नङा मोनफैबाय आरोना ओमफ्राय ससे थांबावनांगौ ओमफ्राय गोजौथिंबो माने थांजायोमोननो आरोना ओमफ्राय गोजौथिं माने मोजां नङानो ओमफ्राय जों गोदान फैबाय लामाया औवा बायनानै ब्लक जाजोब्बाय आरो ओरैबायदि खस्थ' फैखाबाय जोङो माजों थांगोन लामाया ब्लक जाजोब्बाय नै सेस ब्लक जाजोब्बाय औवा बायनानै दै गाबनायजों खोनाला माजों थांनांगौथाय बुरजा थांसै लोगोफोर माखासेफोरा थाबोजोब्बाय आरो ना अखा हानायबाबो जों फैबाय आरो ना मानसिफोर दंखायो नालाय बेलेग मानसिफोर ओमफ्राय बिसोरो लोगोफोरा माने बिबोनांफोरा थाबोजोब्बाय आरो ना बिसोर दा नायसिगोन होनबाय ओमफ्राय जोङो साथामजोंल' फैबाय आरो ना ओमफ्राय बिसोरो थाबोबाय जय जंगलबारिखा ओरैबायदि साइसखा नायदोबाल हालां थानो ओरैबायदि मोजां अखा हानायजों ओरैबायदि दैया गिदिर जादों आरोना ओमफ्राय नाथाय खिन्थु दैया गुंले खमैबो आङो दहाय आधा घन्टा होनदोंमोन ना थाबायनायखौ साइकेलजों थाब मोनफैयो आरोना ओमफ्राय बेनिफ्राय साइकेल मोननायनिफ्राय नलबारिनिफ्राय आरो ओमफ्राय जों थाबायना फैदों ओमफ्राय जों बिदिनो लेट फैदों नालाय 1 घन्टासो लाबाय आयौ दैया जि मोजां ओमफ्राय खिगुलाजोबफिन आङो आं होख्रावनो मोनाबा मोजां मोना दे हाजोआव माने गावखौनो गाव माने इन्टारेस्ट मोनो आरो होख्रावबा बहुद मोजां आरोना ओरैबायदि समायनाखा आं फानसै आं जुथा खुलिनोसां गालांसां होनबा जुथा गालांबाय आं सराय बुङा अबेथिं थांगोन जों बिथिं थांनाय जाफै गारबाय आं बैहाय लामा गैया बिथिं दा लामा गैया ब्लकसो गोथौथार नामा ब्रा गोजौआवबो दं माथो आं गोजौआव थांगोन आं मिथिला आं गोजौआव थांगोन गोजौआव जि साइज नायलाय आं बेयावसो थांगोन गोजौआवसो थांगोन आङो
आंबो फैया दै माने मा होनो खाथि मानसिया मिथिया आरोना ओमफ्राय बुहुदानो मिथिया बेहाय ओरैबायदि मोजां वाटारफल दं आरोना बुंनो नांखाया ओरैबायदि समायनाखा आं देखायगोन आरोना नायनोसै ओमफ्राय दिनैथ' अखा हादोंना बिराद सिला अन्थाइआ थांनो हानाय नङा आरो खिन्थु ओरैबायदि समायनाखानो ओमफ्राय गोजौआवबो माने थाखो मोनसे दं आरोना दायो लोगोफोरजों बिजानो गाखोलांगोन आरोना बिराद अन्थाइ दं आरोना गोलैजानो गिनांगौ दाथ' अखा हानानै फिस्ला जादोंना जेने थेनेबाबो थांनो नाजासिगोन जोङो जि गोजौखा आरोना लोगोफोर ओरैबायदि खस्थ'खाना अखा हानायजों अखा हायाबाथ' सान्दुं गोसाबाथ' बिदि जानाय नङा अबस्से बारा दायो अखा हानानै बिराद फिस्ला जादों ओमफ्राय बिसोर हाजोआव थाबाय थायो खोमा दे कार्बिफोर बिसोरो बेरायनो फैदों आरो जों लोगो मोन्दों बिसोरो माने हाजोआव थाबाय थाग्राना हाजोआव गाखोबाय थाग्रा बिसोर हायो आरो जोंखौ बिसोरजों हेल्प खालामदों आरोना मदद खालामदों दायो दै नायनो थांनो नागिरदों आरोना जों एसे गोजौ मानि गाखोनांगौ अखा हानानै बिराद फिस्ला जादों जै गोलैबाथाय हारा बिगुर मोनखानाय नङा आरो गैला अबस्थायानो गैया बेफोर जायगायाव अखा हानायाव फैथावजाया असाबो नै दायो जों गोजौआव थांगासिनो दं अखा हाबाबो दिनै भिडिअ मोजां लानो मोनखाला आरो गोजौ नै अखा हागासिनो दं आक्का-पाक्कि ना गस्ला दायो लोगोफोरजों गोजौआव फैबाय आरोना दहायथ' जों गाहायाव दंमोन ना ओमफ्राय दा जों गोजौआव फैबाय आरोना बिनि गोजौआव अखा हानानै लामायाव अबस्था गैखाया आरो दिन मोजाङाव फैयो आरोना दिन मोजाङावथ' बुहुद मोजां जागोन ओमफ्राय अन्थाइआबो ओरैबायदि फिस्ला जाखायो अखा हानायजों ओमफ्राय दा फैथावजाया अखा हाबा सारा फैनानै बिराद खस्थ' मोनबाय दिनैहाय जिउआनो थां मोनलायदों लामाखौ नायदों ओमफ्राय आवगाय बिदि नङामोन खोमा बे लामाया नायनानै लोगोफोर गोजौनिफ्रायबो मोजां नुगोन आरोना दैखौ खिन्थु जों थांनो हायासैना खाथियाव माने गिनांगौ बिराद फिस्ला जादों अखा हानानै गैला गगा मोनबाय सानबा लोमजासिगोन सानबायाव हामसिगोन बेरायसिगोन आरो जासिगोन 10 दिनजों लोमजालायसिगोन ओंखारला थफिबो गानखाया आङो मोख्राखासो दसेनिफ्राय नांजोबथारला बा जुथाखौ माजों लायो नायदोंलाय आंनि मानसिया मा सानखो बे आंनि 10 मिनिटसिम होनबाथ' बियो लाबो लाबोआ बिदिनो दांबावनोसै आरोना बियो लाबो नोंलाय सोर लानो थिनदों आंहा लाखादों
दा तुरमुस दं गिलिर ओमफ्राय तुरमुसखौ जालानोसै नङा बे दा लुसेनसो गथ'फोर दङ जायगायालाय जि मोजां ओमफ्राय अखा हानानै मा उखुन्दै खुखो बैहाय जों साथामल' फैदों मानसिफोर दंमोन आरोना खाथिफोर बे मानसि जाग्रा ओमफ्राय बियो मुफुर जाग्रा ओमफ्राय आं मानसि मोजां आरोना अमा जाग्रा इयो आयौ आंखौ अमा जाग्रा बायदि नुखाथारो होनलाय बेसे जानांगौ आंना फुवा कलथाया होनलाय मायाव दं जोङो बे दंफैयो आरो दा जोङो दिनैहाय बिराद मानसि जादों आरोना अखा हाबाबो ओमफ्राय बुहुद खस्थ' नङा नङा रोखोमै मानसि आरोना दङ नालाय बिसोर जुमायनांगोन जों सानैजों खावसे जि गिदिर जों सानैजों थागोन नङा जानो मानसिबो आं दिनै भिडिअखौ मोजां लानो जायासै आरोना लोगोफोर गाज्रि मोनदों आङो ओरैबायदि अखाजों नेक्स्ट टाइमाव फैफिनगोन आरोना फैनो नाजागोन होनबा फैनायाथ' जों गोबावजोंसो फैखो लाबोनाखायनो आङो फैनाया जों मायाव फैगोन जोङो मेसेङाव फैनोसै मेसेङाव माने ओरैबायदि दा दैज्लां दिन ना अखा हायो ओमफ्राय खस्थ' बारा गावबो मालाय गोबां जादों मोजां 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 मालाय गोबां जादों मोजां मोजां नोंनावबो जेबो खालामनाया नङा लोगोफोर जोङो साम'खौनो ना प्लास्टिकखौ गैखाया नालाय नै जों साम' नुबाय बे फैनायाव जोङो माने दिंखिया खाफैदोंमोन आरोना ओमफ्राय नै साम' बस्थायाव लानोसै जों बस्थायाव एसे बुरजा उनाव एसे मिलाथार नै दा जि बुरजा मोनबाय जों साम'खौ खस्थ'सो दख'लांजोबो खोमा आरामसो जागाजोबो जों दिनै साम' लांफानोसो दुगैनोसो फैदोंमोन जोङो दैयाव साम' मोनबाय आरोना साम'बो दंखायो सेन्देला लाबो मा बिदि लेट खालामो मोनागोन ना थाब थांनांगौ बोथिसे मोनबाबो जाथारलै बेला बे दंखायो साम'आ लोगोफोर आंनि मबाइला दिनै आरोना बिराद खस्थ' मोनबाय अखायाव माने आरो दैयावबो खेबनै गोलैबाय दिनैहाय दिनै नङा दिनै खेबसेल'सो गोलैदों आरोना दिनै गाज्रि गोलैदों अन्थायाव मबाइला मोनथाम गावबाय ओमफ्राय दाखालि खोमसि गोफोन जेबो जायासै आरोना एसे गोलैनायाव ओमफ्राय साम'आ नै एसे जामबाय जों साम'खौ नायदो
진짜. 다시. 마셔. 오케이. 오케이. September. Lamen gamje. Iya. Number kawan. Short. Allah. Modern film. Hati dah dengar lagi. Anak kurang ucang. Cipuran banyak yang sama gua. Jeng first time sama kondeng deh. Oríbaदै साम' दंखायो ओमफ्राय दैया माने अखाजों गिदिर जादों आरो ना ओमफ्राय मेसेंबा मोजां नांगोन बेयो दै रानबा खननो फैयाखै नामा दैया साम'खौ नायनो जि बुरजा लाबोखाबाय नै इया नाम्बार गावान होदोबा खननानैखाय साम' हरलाय नायनो साम'खौ अ Bây giờ này lưng chả khai sơn mas mình thăm sơn này lắm. Ông lấy mas sang cử, muốn nuôi mà cử, thăm trên nó mà cử. Được, thấy người bê đột làm dengan là bê đột lưng cái phàm bây giờ lưng mình đang phải thường yêu nắn dài sơn. Chúng mình sao lúc từ bác khi đào lắm nè. Cái dầu hay rồi ạ. Kalau mulai dengan siap lagi begitu di dalam. Gaya, bedor ewnayano खाफाला नस्थ'सो थावखौनो लाबाखै अस्थ'फोरा सावनानै नालाय खामथाब जि गोजौ गाखोबाय जों बे खस्थ' थांनायावबोथ' खम खस्थ' जागोन फैया थेफानो ओरैसो लस नोंनो जागोननिफ्राय जागौमोन जाना हारसिं जाना मारै आन्दा सिखार माथो बारा हरबावासो लेथ्रा फाथ्रा हांगार जाला जोब्बाय बे संख्रा बे खारबिनि संख्रि जागोन नामा आं जायालै फान्थाव जि दंमोन नै खानानै लांनो नागिरबाय आं खानो होथारा जेनेबा बाला हाबजोबबाय आंनि लंपेन्टआव बालुआ बिराद दंखायो बाला मालिक खालाम बाला खावनानै लांनांगौ मालाबा सौबाय हालाहां गोजौखानो उनाव थांबाय थानोसै गोखाम गोखै मोनजाजोब्बाय आं हांगार बेसेबां जागोन टाइमा आथिखालाव टाइमा दाइलेखौ जों न'आव थांगासिनो दं आरो ना माने मोनहैयाखै जों दाबो बेहायनो दं आरो ओमफ्राय ससे फैबाय ओमफ्राय दाथ' मोनाबाय जों दिनै थांना थिग गैला दा मोनबासो मिथिसिगोन आरो ना लामा मोनबासो खालाखौ न'आव थांनो सोरबा दा थांगासिनो दं बेगा बोरै बहाय थांखो बेखौ लांफाबायथ' दायो जों जि बुरजा साम'खाबाय साइकेल सालायग्राखौ नायफैयो साथाम जाबखायो आरो ना दायो जों न'आव थांगासिनो दं लोगोफोर माने दिनैहाय जों हर थानांसै आरो ना मोनाखाबायबो ओमफ्राय साइकेला मोननैल' आरो ना ओमफ्राय लोगोफ्रा थांग्रोबायना थाबोबायथाय मिथिला जोङो नेटबोथ' मोनखाया नालाय साथाम जाबबाय नै साइकेलाव माबायदि मोनदों गाखोनो मोननानै आं गनानै थानांगोन दै गनानै लाखाना बोरमा Monster bikin saya lain dong. Sebentar bas menunjuk hari salah itu ikut pada harap mental Harap itu mana nih? Jalan sih mana jalan betul kabel jalan sih nah dah anak saya kalau tak berjalan mau baik akan lawan sakit lawan oh Jadi sakit double gatal. nah nih harus jalan mau baik dengan kami gak keban dari luar di kabel Anggili, makanya guli baru di bahar itu mana nuah berempat cina lembran dong kayak mana tuh bisa gak kesin anggi bay Halo, saling kan? kamu kan aku menthayal kedua jeng tahu gak keba mana apa ini tay jeng no thang bay thang no thang ba mưa sih mana na làm mẹ cho cô rằng khăn này Pido nào đi bên ngoài nó có thằng chơi anh nha
सिनला गुबबावबायसो रा बे दुद्रु बिहाय माबा खस्थ' मोनदों Double mari jawabannya. मारै जाबानो दा बार बारियाव खनलांबा नोंसोर माबायदि मोनगोन मोनगोन आरोना ओमफ्राय सालायग्राखौ खोलैबा बुना बुवा Wah, ibu aku susah berarti tuh. Tadi sana. नोंबोथ' आरो मानो बुनो आरो नोंलाय सारेना बुना बुवा बेखौ खोलैबा बुखागोन बायदि मोनदों आङो पासरालाय लाङाव बबाइगाव